हामबायरो विशेष खायथिनि सिनि तिप्रसा पब्रक मीडिया इलेक्ट्रॉनिक चैनल अपना तमनि बागै हिंखाय चिंतिनि बलाय कि खाव तंथकमा हायकिमा तंखा तमनि बागै हिंखाय चिंतिनि जे बुबागरानि तिप्रामा थाखायबोनि जे बुबागरानि नायकरनो तैगुरनो बिनि जे आइडियोलॉजी आवो तिप्रा हास्ते गोनांनो ताबो जागा जागायाव गोबांमा गाहाम हाय पजिटिव पजिशनाव थाङै जत बरनो जारा जे आंचलिक खाय दंनाय र बर जतनो बिनि सामुंबाय बखाताबो जतनो आबो चेंज नै रिपेइरिंग नै फैरि अबन बागैनो जों मान खातिना र सिनि गानावा आचुजा सिनि बरम नang जितेन देब्रमा ब सालकलक मारमै ब आंचलिक खाय दमने फेबा आंचलिक खायफोर ब आईपीएफ तिनि जे आइडियोलॉजी आपनो नाहारै ब आईपीएफ तिनि खरकसा सेंट्रलनि असिस्टेंट जनरल सेक्रेटरी नै सामखाय दमने तिनि बुबागरानि जे सामुं आपनो ब अनेक एनालाइसिस खायका आपनो नो बलाय के खाव हामजाका तिनि हानि जे बुबागरानि अ सामुंनो समय बाक्सा खाक्राखे खाकुबै खाका हामै तांना बगै तिनि तिप्रा मथाव ब जैनिं खायनाय बा खाय दं अबन बगैनो बनो बलाय के जों हामबायरो अमा हिकने ताबो खुना मासा माखनै हे केतै खरकसा खरकनै आईपीएफ तिरग हे के गोबांमा अरै परै इनि तंनाय तिप्रा सारा बरनो बां तिनि अन्नरकनि जे चैनल हे मीडिया नि बिसिं नां तिनि फक जानो मोसो जे अब हायखना तै बाकी तंनाय रकनबो बुजिनो नांनाय ताखुरो वानचनो नाय जों थानसां यासा जों ताय चिन हावा जों ताय पार्मानेंट छले चनमाया अबन बगै जों साइमानो आईपीएफ तिनि नाय माने त्रिपुरालैंड तिप्रामो थाने नाय माने ग्रेटर त्रिपुरालैंड सेम टू सेम अबन बगैनो जों अबन बगैनो सानो फायदि ताखौ फायदि बुगो मात्र खरपसन सिनि जकमाय लिदा अबन खाचिनि कुबोय खाकाहाम खाकवा अबन खाचिनि महाराज पदोत बिनि बिसिंतनि जों तिप्रा साबन थांगिना नाय बन बगैनो ताखौ जितेनो जों ताबो लाम सुगै तायगा बतिनि जे जॉइनिंग प्रोग्राम खामनो जागो आं सिनारने YTF नि सिनि प्रेसिडेंट तायगताय ऑनरेबल MDC रुरल डेवलपमेंट बना जों दिसार वयबो याचक नायदे अबन मान खयनाय सिनि ऑनरेबल MDC रुरल दिसार वय याचक नांगौ गाहाम तै तिनि आं ओ प्रेस कॉन्फ्रेंस नि मिसिंतै तिप्रा हास्तिनि जत लुकुरंनो जतनो गाहाम तै खुलमानि याफारो तिनि आं खाकुफुर बायके तिप्रालैंड ते ग्रेटर तिप्रालैंड नि सामुं तांनानि बागै महाराष्ट्रनि जे नाहार मुंनो लगिरनानि निवान सगैनो तिनिओ तिप्रा मठाव आं जॉइन खायो अब कुनो राजनैतिक दलनि बिरुद्धे बा हामिया सावै हनि आं और फाइमानिया आं जे राजनैतिक दल है के बा नाहार मुंगतै सामख्लाय दंमनि आ दल बायबो जों गोरोंसाके कथाय माननाय भबिष्यत जोंहाबनो आशा दङ तिनिनाव जराव आं तैबो खादुं खाजान मताम निहमानिबा दफानि बुग्रा हिनै चिनि महाराष्ट्र नि जात दंमनि बागै जों चिनि महाराष्ट्रनि बिसिंथिनि चिनि दफानि सिनिमुं चिनि हानि सिनिमुं ओ हानि सिनिमुं मोथांनारनानै बागै तिनि स्वयं चिनि बर्तमाननि महाराष्ट्र आलादा राज्यनि बागै जे चबा खालायदोंमोन ओ चबाना आं बिनि सिपाही हिसाबै सामुं तांनानै बागै तिनि और योगदान खायगा अबनतैनो आं तेबो कयनाय चिनि दफानि जत सेंक्राग्र हा दफानि बागै चबा खालायनाय र जत दफाना हामजागै मुक्त यरि तंनाय र खाक्लाबनि थै मकलनि बिसिं থেকে मुक्त खे नुगै यरै दिन साल तुया चाया के सामुं तां तंनाय र आबाहाय ताखुते बुखुक संना आं कबगो फायदि इ दफानि सिनिमुंनो मोथांनारनानि बागै इ हानि सिनिमुंनो मोथांनारनानि बागै चिनि महाराष्ट्र लगिरिवै बिनि नेतृत्वे जों बिनि सेंक्राकनि सामुं ताङै चिनि नाहारमु आलादा राज्य हायकेबा तिप्रालैंड ग्रेटर तिप्रालैंड जों एसिप खायलायनायनि बागै बाक्सा के यापनि सेलाय खरां गतर बाय क्राक के सामुं तांलायनायनि बागै आं जतननो खबमानि याफार बन बागै तिनि हायजराव गोबां कक सागला जरामान थांके तेबो जों
চিনি দফানি সামনে বাকি কক সালাইনাই অর ফাইনাই যত চিনি কক বরক সানাই চিনি মিডিয়া চ্যানেল রংनो बाहायनो हाय पाइटाबा हामबाय रवै तेल लुकु रंनो যত অকরা চাকরানো খুলমা রই আনি সাকসালাই আনি কুসু রংনো চবানি সিবাই আফারি তিনিনি আন মহারাষ্ট্র